खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबि निउस आपडेटआव दङ प्रमद बर'आ बुंदों प्रमद बर' सरकारा बिटिआरआव जेबो गिनांगौ गैया। मावख'आरि खामानिया 23 डिसेम्बरनिफ्राय जागायगोन। क'क्राझाराव खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फोरमायो दि बिटिआरआव गिबि खेब इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि पार्टीनि गलाय गथाय सरकारा जेबो गिनांगौ गैया। गोदान खुंथाया गासै मावख'आरि खामानिफोरखौ फैगौ 23 डिसेम्बरनिफ्राय जागायगोन होननानै बुंथियो। इउपिपिएल दोलोआ दाखांनायनि उनाव हा-हुनि खामानि आरो जेंनाफोरखौ लानानै बिटिआर खुंथायनि गोजौ थाखोनि बिबानगिरि आरो मावफारियाफोरजों गुवारै सावरायलायनाय जादों होननानैबो रोखा फोरमायो प्रमद बर' बिथाङा। नैथियाव दङ इउपिपिएल दोलोनि सायख'जानाय सोद्रोमाफोरखौ गुवाहाटी लिलि हटेलनिफ्राय शिलंआव लानानै थांबाय। गुवाहाटी लिलि हटेलाव बिटिआरनि इउपिपिएल दोलोनि सायख'जानाय सोद्रोमाफोरखौ फिन शिलंआव लानानै थांनाय जाबाय। गिबियाव बिमा देवीनि कामाख्या थानसालियाव लांखांनायनि उनाव शिलं फारसे लानानै थांदों। शिलंनि आसाम भवनाव हरसे थानायनि उनाव दिनै फिन चिरापुन्जी फारसे लानानै थांदों होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 15 डिसेम्बर खालारखालि समायखिरा लाखांनायनि सिगां आरो उननिफ्राय गासैबो इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपिनि सायख'जानाय सोद्रोमाफोरखौ गुवाहाटीनि लिलि हटेलाव दोननाय जादोंमोन। नाथाय दिनै फिन सा 20 सायख'जानाय सोद्रोमाफोरखौ शिलं फारसे लानानै थांनाय जाबाय। थामथियाव दङ हादराव गिबि आयनानि दालांखौ 2021 मायथाइनि मार्च दानाव बेखेवगोन। हादरनि गिबिसिन आयनाजों बानायनाय दालांखौ फैगौ गोदान बोसोर 2021 मायथाइनि मार्च दानाव दावबायगिरिफोरनि थाखाय बेखेवनाय जागोन। भारतारिफ्रा आयनानि दालांखौ नायनो थाखाय आरोबाव चीन हादराव थांनांगौ गैला। मानोना बे दालांनि लुफुंनाय खामानिया उत्तराखंड रायजोनि ऋषिकेशआव सोलिगासिनो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे दालांनि लुफुंनाय खामानिया दासिम 80% जाफुंसारबाय। भारत हादरनि मोदायनि रायजो होननानै मिथिजानाय उत्तराखंडनि ऋषिकेशआव गंगा दैमानि सायाव बे दालांखौ लुफुंबाय थानाय जादों। ब्रैथियाव दङ आयेन आफादनि बिसायख'थिनि थाखाय हादरनि बिसायख'थि आय'गआ फोसावथाय होबाय। भारतनि बिसायख'थि आय'गआ हादरनि गासै 12 रायजोनि जानो गोनां आयेन आफादनि बिसायख'थिखौ फोसावबाय। बे बिसायख'थिजों लोब्बा लाखिनानै मावख'गिरिफोरनि जायगा सोलायनायखौ गुदि खालामनानैबो फोसावथाय होबाय। हादरनि बिसायख'थि आय'गआ फोसावथाय होनाय बादियै 12 रायजोनि गेजेराव दं आसाम, केरेला, तामिलनाडु, वेस्ट बेंगल आरो पुडुचेरी। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।